आसामनि गुबुन गुबुन जायगायाव दिनै थार्ड ग्रेडनि साख्रिनि आनजादा सोलिगासिनो। बे समाव रैखाथि हान्जाया गुबुन गुबुन आनजाद जानाय मिरुफोराव गोख्रों सिग्रोमनायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव धेमाजि जिल्लानि मोनसे आनजाद मिरु जनाय मुरखं सेलेक्ट फरायसालिमा आनजाद मिरुआवबो गोख्रों राहाजों आनजाद होगिरिफोरखौ सिग्रोमनायखौ नुनो मोन्दों। बे आनजाद मिरुआव गासै 800 बिजाथिया आनजादाव जिरायगोन। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा, गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।